खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया साथाम नंखाय आलफा जाफ्लानानै रां दाबिनाय साथाम सुबुंफोरखौ पुलिसा हमनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे साथाम नंखाय आलफाफोरा गुवाहाटी बागारबारिनि प्रकाश बगुवाती मुंनि सासे सुबुंनिफ्राय 5 लाख रां दाबि खालामदोंमोन। बे जाथायनि सोमोन्दै प्रकाश बगुवातीआ दिसपुर पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन आरो उनाव पुलिसफोरा साथामखौबो नागिरनानै हमनो हादों। बे पुलिसजों हमजानाय साथाम नंखाय आलफाफोरा जाबाय गौतम तालुकदार, बिकि थापा आरो तपन तालुकदार। खौरां मोननाय बादिब्ला बे साथाम दुथां सुबुंफोरखौ पुलिसा गुवाहाटी हेंगरबारि ओनसोलनिफ्राय हमनो मोन्दों। बे जाथायजों लोब्बा गोनां माखासे दुथां सुबुंफोरखौ पुलिसा हमनो थाखाय नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मनि आंगो बिफा हरकेश्वर ब्रह्मआ आरो गैलिया। मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिनां आफादगिरि, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि आरो आसामनि मन्त्रि मानाव गेदेर इउजि ब्रह्मनि आंगो बिफाया अराय समनि थाखाय मैया बे बुहुमखौ नागारलांबाय। आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि मुस्रि उरखावग्रा ब्रह्म बिथांनि जोनोमगिरि बिफा क'क्राझार जिल्लानि दतमा हालामनि सालानि बाथाबारि गामिनि थागिबि हरकेश्वर ब्रह्म बिथाङा रुंसारि जायो। रुंसारि जानाय खौरांखौ मिथिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि मुस्रि फनेन्द्र बसुमतारी आरो लोगो गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म बिथांमोनहा रुंसारिनि न'खराव नुजाहैनानै रुंसारिनि जिउ गैयै सोलेरखौ जोबथा बिदाय होनाय जायो आरो न'खरनि बाय बाहागिफोरजों लोगो हमबोनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। रुंसारि हरकेश्वर ब्रह्म बिथाङा 90 बोसोर बैसोआव बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलाङो। रुंसारिनि गोजोन जिउमानि थाखाय गसाइनियाव आर'ज आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय। थामथि रादाबाव दं। VCDCनि चेयारमेनखौ गाग्लोबदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सालबारियाव VCDCनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरिनि सायाव गाग्लोबनाय जाथाय। नंगौ, 21 नं सालबारि बियाबनि सिङाव थानाय गरामारा रुपहि VCDCनि चेयारमेन आरो मेम्बारफोरा गरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों। मख'नो गोनांदि राजेश नार्जारिया साननैसो सिगां खौरां बिजोङाव माखासे समाजारि बेरेखा हाबा मावनायनि थाखाय गरामारा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि अक्षय बसुमतारीया बोख्लायनांगौनि दाबि दैखांदोंमोन। बेखौ लानानै मैया दावराव दावसि सोमजियो। बेनि उनाव गरामारा VCDCनि चेयारमेन राजेश नार्जारि आरो मेम्बार रामसाथारि प्राइमारिनि जिल्ला मावख' नेहाथारि राथुल रामसियारि, रामसाथारि प्राइमारिनि दुखा बसुमतारी बिथांमोनहा जुथायै लोगो नांनानै गरामारा रुपहि प्राइमारिनि आफादगिरि अक्षय बसुमतारीखौ गाग्लोबदों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं। मैया सुनिबारखालि 38 बोसोर बैसोनि सासे आइजोआ गावनि फिसायनि न'आवनो गावनि जिउखौ फोजोबना लादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों गुवाहाटीनि बामुनि मैदामाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे आइजोनि फिसाय निथुल राजबंसीया गुबुन हिन्जावजों मोजां मोनलायनानै हाबा खालामखुमादोंमोन। बे खौरांखौ मोननानै आइजोआ गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना मिथिनो मोन्दों। निथुल राजबंसीया दा खारखोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।